तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजाद मिरुआव मबाइल फन बाहायनानै आनजाद लिरनाय भिडिअ गोसारनाय जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौनि दाबि दैखांनानै तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला आरसुनि फारसेनिफ्राय तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों। गुबुन फारसेथिं जिल्ला बेंगिरिनि आखायाव गोसोखांलाय गथायनायनि उनाव मबाइल फन बाहायनानै आनजाद लिरनायनि गुबै दायनिगिरिखौ नायबिजिरनानै गोख्रों साजा होनांगौ होनना तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि जीवन जिउ बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला आरसुनि गाहाय नेहाथारि राहुल राभाया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। दिनै जोङो तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला आरसु जथायै जोङो तामुलपुर डिसिनो जोङो मोनसे आर'जलाइ जोङो गथायदों। बाथ्राया बेनो, थांनाय 14 फेब्रुवारियाव जितु तामुलपुर जौसिन फरायसालियाव मोनसे घटना जालांबाय, जितु खौरां बिजोंनि गेजेरजों बयबो नुदों। मोनसे फरिखा सोलिबाय थानाय समावनो फरायसाफ्रा माने मबाइल बाहायनानै लिरबाय थानाय, दा बे भाइराल जादों बिजों मोनसे खौरां बिजोङाव, बेखौ जों बयबो नुदों। बाथ्राया जाहैबाय, दिनै जों जिखिनि जों हास्थायदोंमोन बेखौ जोङो दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै। जे जोङो दिनै बेनिखायनो जोङो डिसि बिथांनो जोङो आर'जलाइ जों गथायफैदों जे फरायसाफोरखौ, 3 फरायसाफोरखौ एक्सपेल खालामनाय जाबाय, नाथाय फरायसाफोरखौ एक्सपेल खालामनानैनो बे आयदाया जोबनानै थानायखौ जों माब्लाबाबो जों लुबैयाखै। मानोना बेयाव फरायसाफ्रा माबोरैहाय फरिखा हल सिङाव बोरैहाय मबाइल सोनो हाखो, बे जोबोद गिदिर मोनसे बे सोंथि। दा फरायसाफोरखौल' एक्सपेल खालामनानै जुदि आयदाया जोबनानै थायोबा बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जागोन। बेनिखायनो जोङो डिसि बिथांनो दिनै जों गोसोखां बिलाइ बा आर'जलाइ जोङो होदों। मानोना बेवहाय निस्सय बेहाय फोरोंगिरिफोरनि, जाय बे फरायसालिनि बिगोमा गाहाय फोरोंगिरि एबा प्रिन्सिपाल आरो फरिखा हलाव जाय बिथाङा डिउटियाव गोग्लैदोंमोन, डिउटियाव दङमोन, बिथांमोननि बेहाय दुरबलताया थागोन आरो दङ। आरो बेखौ जों रायजो राजाफ्रा बुजिदों बयबो, जे बेवहाय फोरोंगिरिफोरनि दुरबलताया बेयाव 100% बेहाय दङ, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिदों। नाथाय जोङो सन्देह जादों, मोनसे रहस्य गोनां खोथा, रहस्य दङ होननानै जों बुजिनो हादों। जे बेखौ बुजिसेयावबो रायजो राजाफ्राबो बुजिदों, बेखौ जोंनि माने डिसि बिथांमोनाबो बुजिदों, सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरि बिथांमोनाबो बुजिदों, गासिबो बुजिनो हादों। नाथाय बुजिनो हानायनि उनावबो दिनै फोरोंगिरिफोरनि बिथिं, जाय बिथाङा डिउटियाव दङमोन, जाय बिथाङा बे स्कुलनि फरायसालिनि गोरायुं प्रिन्सिपाल, बिनि सायाव दिनैसिमबो मानो एक्सन लानाय जायाखिसै, बे जोंनि गिदिर सोंलु। बेनिखायनो जाथायखौ गोथौयै बिजिरनांगौ आरो बिजिरनानै बेयाव जाय बिथांमोना लोब्बा दङ, फोरोंगिरि बिथांमोना, गाहाय फोरोंगिरि बिथांमोना लोब्बा दङ, बिथांमोनखौबो तदन्तनि गेजेराव लाबोनानै बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो साजा होनायखौ जोङो लुबैयो। ভাইরাল ভিডিও গুলাই দেশে ব্যবহারের দান দিয়া হৈছে, কি ক'ব আপোনাক? হয়, আমি প্ৰথমতে নিখিল ৰাভা ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা, তামুলপুৰ জিলা সমিতিৰ পৰা আমি প্ৰথমতে ধিক্কাৰ জনাইছোঁ এনেকুৱা এটা পৰিস্থিতিত আমাৰ তামুলপুৰৰ নিচিনা এখন সমাজত যে এই ঘটনাটো হ'ব পাৰিলে আমি একেবাৰে দুৰ্ভাগ্যজনক। আমি আফচোচ কৰিছোঁ, আমি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ। তামুলপুৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, তামুলপুৰ জিলা ৰাভা ছাত্ৰ সন্থা, আমি একেলগে যৌথভাৱে আজি আমাৰ ডিচি মহোদয়ৰ ওচৰত আমি মেমৰেণ্ডাম দিবলৈ আহিছিলোঁ যে এনেকুৱা অনৈতিক ঘটনা যাতে আৰু পুনৰাবৃত্তি আমাৰ তামুলপুৰ জিলাত নহয়। আমি ক্ষোভ প্ৰকাশ কৰিছোঁ, দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ। অতি শীঘ্ৰে পানিছমেণ্ট হ'ব লাগে। যে ইনষ্টিটিউটৰ হেড এজন থাকোঁতেই, লগতে ডিউটিত থকা ইনচাৰ্জ থাকোঁতেই কেনেকৈ এনেকুৱা ধৰণৰ মানে ঘটনা সংঘটিত হ'ব পাৰে, আমি খুব দুখ পাইছোঁ। আৰু ইয়াত মানে কোনো ধৰণৰ যাতে এনেকুৱা অনৈতিক কাম আৰু হ'ব নোৱাৰে তামুলপুৰত, আমি তাকে ক্ষোভ প্ৰকাশ কৰিছোঁ। আৰু আমি ডিচি মহোদয়ক আমি জনাইছোঁ যে এনেকুৱা ধৰণৰ পৰিস্থিতি আৰু যাতে দুবাৰ নহয়, আৰু এই ঘটনাটোক কেন্দ্ৰ কৰিয়ে যাতে ডিচি মহোদয়ে এটি সুন্দৰ পদক্ষেপ হাতত লয়, ইয়াকে আমি জনাবলৈ আহিছিলোঁ। ডিচি ছাৰে যিখিনি লিগেল একশ্যনৰ কথা কৈছে, তেখেতে কৈছে যে তেখেতৰ ফালৰ পৰা যিখিনি কৰিব পাৰে তেখেতে ইতিমধ্যে কৰাৰ কথা কৈছে, আৰু আমাক জনাইছে যে তেখেতে অলৰেডি মানে ছাবমিট কৰিছে। কিন্তু সেই একশ্যনটো কেনেকুৱা ধৰণৰ হ'ব আমি এতিয়ালৈকে তাৰমানে যিখিনি জনাইছে আমি সেইখিনিত সন্তুষ্ট হোৱা নাই। আমি ইনষ্টিটিউটৰ হেডজনৰ পৰা আদি কৰি গোটেইখিনি চালি জাৰি চাই এটা ভাল মানে পদক্ষেপ যাতে তেওঁ দিব পাৰে, আমি সেইখিনিকে তেওঁৰ পৰা আশা কৰিছোঁ। নিলম্বন বিচাৰে না বহিষ্কাৰ বিচাৰে? আমি এতিয়া ক'ব লাগিব যে এনেকুৱা ধৰণৰ পৰিস্থিতিত যাতে মানে পদক্ষেপটো অতি ষ্ট্ৰং হ'ব লাগে। আমি এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে
যিহেতু তেখেত সমানভাৱে জগৰীয়া, গতিকে ইয়াৰ ক্ষেত্ৰত আৰু ইয়াতে কোনো দ্বিধা নাই, ইয়াতে কোনো লুকাই থকাৰ কথা নাই। ডাইৰেক্ট লিগেল একশ্যন হ'ব লাগে যে তেখেতক মানে পাৰিলে বহিষ্কাৰ কৰিব লাগে।